खुलुमबाय। गिबि गिबियावनो गासिबो रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा मुस्रि कपिल दैमारि। आं मोनसे समावहाय जोंनि अरां ओनसोलनि केबिआरडि कलेजनि इउनिट एबसुनि प्रेसिडेन्टमोन आरो लोगोसे आंजों दंफायो जोंनि केबिआरडि कलेजनिनो स्टुडेन्ट इउनियननि गेम सेक्रेटारि फंबाय मिजिं बसुमतारी। जोंहा मेन प्रब्लेमा मा जादों, आं बेखौ मोजाङै एक्सप्लेन दिनै खालामनानै होनो सानदों। जोंहा गोबां ससियेल मिडियायाव बायदि रोखोमनि जोङो भिडिअ फुटेज बा निउसाव जों बायदि रोखोमनि नुनो मोन्दों। दा बेखौ आं मोजाङै एक्सप्लेन दिनै खालामना होनो सानदों। जोङो 1 दाननि सिगाङावनो बिपिएफनि माखासे मुरबिफोरजों लोगो हमज्लायनानै जों बिपिएफ पार्टियाव जयनिं खालामखाबायमोन अलरेडि। दा बेनि उनावहाय जोंहा फैयै फैयै 8 जुन 2023 खालार खालि जोंहा जयनिं सारमुनि जोंहा जादोंमोन प्रग्राम जोंनि बे अरां हालामाव। दा बेयावहाय जों बयबो जयै सावरायलायनानै जोङो साथाम साब्रैसो गावनि गोसो खुसि बायदियैनो जोङो बयबो बेयावहाय जोङो जयनिं खालामफैदों। बेयावहाय खुनु बिपिएफ दोलोनि सोरबा मुरबिफोरा जोंखौ जबरजस्ति बेयाव लाना फैनानै जोंखौ जयनिं खालामहोआखै। बेयावहाय जों बयबो गावनि गोसो खुसि बायदियैसो जों बेयावहाय जयनिं खालामफैदोंमोन। आरो बिनि गेजेराव रुबुल फंबाया जे बुंदों आंखौ जिएस हिसाबैसो welcome खालामनो लेंहरदोंमोन होनना, बियो टटेलि नंखाय खौराङा। अलरेडि रुबुल फंबाया मोनथिखायो। आरो बिनि गेजेरावनो जोंहा 1 दाननि सिगाङावनो जों अलरेडि जयेन जाहैखाबाय। आं सिगाङावनो बुंखाबाय बे बाथ्राखौ। दा बेखौ मोनथिखानानै रुबुल फंबाया मैया 9 जुन 2023 मैया बे निउसावहाय माखासे बाथ्रा बुंदों, क्लारिफिकेसन होदों। बेयो टटेलि नंखाय, बेखौ जोङो गनायनानै लानो हाया। आरो फंबाया अलरेडि मोनथिखागौ। बे रुबुल फंबाया अलरेडि मोनथिनानै बेबायदि क्लारिफिकेसनखौ सोरनिबा नारसिननायावसो बे फंबाया बे क्लारिफिकेसनखौ होदों जानो हागौ। जेब्ला जों 8 जुन 2023 खालार खालि जोङो बिपिएफनि जयनिं सारमनि प्रग्रामाव थांनानै जों जेनेरेलि जयेन जादोंमोन, बै दिनाखालिनिफ्रायनो जोंखौ माखासे मानसिफ्रा पिछा खालामखाबाय थादों। दा बेनि उनावहाय जोङो 9 जुन 2023 खालार खालि जों फुङावहाय उदालगुरियाव थांदोंमोन। उदालगुरियाव थांनानै न' फारसे फैफिननायावहा जोंखौ रौता टाउनावनो, टाउन गेजेरावनो जोंखौ माखासे मानसिफ्रा ज' जानानै जोंनि आखाइनिफ्राय रुबुल बसुमतारी फंबायखौ जबर जस्तिहै गारियाव दैखांनानै लाना थांदों। दा बिथांमोनखौ आं बयखौबो सिनायजोबो, मोनथियोबो। गोनांथि जायोब्ला आं बिथांमोननि डिटेल्स माखासे माबोरैहाय लाना थांनाय बेफोरखौ आं होनो हायो।